आङो मेघालयआव दङ। मेघालयनि दाउखि खाथियाव दङ। बेयाव माखासे खामानिनि थाखाय फैनाय जादों। आङो बेयावनो एसे गोबाव थागोन, बैसागुआवसो सौहैनो हागौ। आङो नोंथांमोननि सिगाङाव दाख्लैबो एसे खोन्थाखांखाबाय। दाख्लैनि भिडिअ'आव माने आङो माखासे खामानिखौ लानानै मेघालयआव थांगासिनो दङ। मानोना उपाय गैया, जों मावनानै जाग्रा मानसिफोर, उपाय गैया। जों बेबायदिनो माने जेराव थांनांगौ, जेराव थिनहरजायो बेयावनो मावनानै जानांगौ जायो। देहाफ्रा बिराद गाज्रि जाफैदों, माने मेगन मोदै जायो सानफ्रामबो। उन्दुनायफ्रावबो खस्थ' आरो खामानियाबो खस्थ', आरो अक्सिजेना एसे खम, एसे खम, बांद्रायबो नङा, थानो हाद्रायै नङा। खिन्थु थान्दाया बहुद, ओरैबायदि थान्दा, माने जेकेट गानबाय थानांगौ एनि टाइम। ओमफ्राय दुगैनाय लोबनायनि थाखाय बिराद खस्थ' जायो। सानफ्रामबोथ' दुगैनो हाखाया, माने मिजौजोबो दैफ्रानो नांबानो। ओरैबायदि भिउसफ्रा बेबायदि नुयो जों जेराव दङ बेनिफ्राय ओरैहाय। ओमफ्राय बेनिफ्राय बे अपोजिट साइडआव जोंनि केम्प दङ, जोङो बेयावनो थायो। थानानै जोंनि मावनांगौ खामानिफोरखौ मावो आरो। जेना हक, नोंथांमोननो आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। जे भिडिअआ माखासे सम जानानै थांबाय, अब्लाबो बे भिडिअखौ आङो गोसोआव एसे सौखांनाय मोनदों। बेनिखायनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आं बे भिडिअखौ बानायबाय। नेटवार्कनिबो प्रब्लेम जायो बिरादनो, अब्लाबो सेस्था खालामबाय। जे बाथ्राया जाहैबाय, बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावबो बारग' एनडिएफबिफ्रा जे गोदाव सोराव जाबाय। जाय एग्रिमेन्टखौनाखि एनडिएफबिफोरखौ लानानैनो बानायनाय जादोंमोन आरो गोजोन खौसेथिनि मुङै बानायनाय जादोंमोन। नाथाय दा नायोब्ला माने गोजोननायखौ मोनाखै होननानै गोबांथार मानसिफ्रानो बुंबाय थादों। आरो हयथ' नंगौबो खोमा, मानोना बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिआनो होन बा उदां अख्राङाव थानाय एनडिएफबिफ्रानो होन, बिथांमोनहाबो दासिमबो गोजोनै थानो मोनाखै। दा बिनिनो माखासे भिडिअफोर भाइरेल जादों, जे सासे बारग' एनडिएफबि बिथाङा आथिखालनि प्रमद बर'जों सलायजानाय इउपिपिएल सरकारखौ एसे दुखु मोननाय फोरमायदों। बे भिडिअखौनो नोंथांमोननो आं लाबोबाय। हयथ' नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बे भिडिअखौ। आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन। प्रमद बर', गोदाव होजोब्बायलै नोङो एसएनडिएफबि सेंग्राफोरखौ, हा? गोदाव होजोब्बाय, फाग्ला खालामजोब्बाय, हा? गोदो जौ लोङिया जौ लोंहोजोब्बाय। माथो खालामबावनो, मोदोम सायो, हाजिरा मावना जानांजोब्बाय, हा? एसएनडिएफबि जोहोलावफ्रा साख्रि होगोन होननायाबो गैया, थगायजाबाय, हा? मा खालामबावनांगौ जाखो, नङा होमबा? थ' नै जेनाखै, नै बे जयलाया प्रमद बर'नि मोनाखैब्लाबो नै खेथि मावदों, खेथि, हा? आरो बिटिसिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेसेबांथो साख्रि होगोन होनना थगायबावनो, हा? आरो जायफ्रा साख्रि आसा खालामनानै थागोन नैबे सोरखाराव, इउपिपिएल सोरखाराव, नै बेबायदिबो मावनानै मोनजानाय नङा आरोना। थ' नै बिथाङा नैबेबायदि आबाद मावनानै जादों आरोना दायो ना। थ' गोदाव होजोब्बाय, हाजिरा खामला मावजोब्बाय। एसएनडिएफबि जोहोलावफ्रा, सेंग्राफ्रा ट्रेक्टर सालायनानै जानांबाय। बिटिआर सुक्तिया एनडिएफबिनि थाखायनो जादोंमोन। नाथाय एनडिएफबिफ्रा सोरबा दिनै एनडिएफबिनि बिर जोहोलाव मुंख्लं जालांनायनि बिमा मोना गाबबाय थानांदों, दुखु दाहा लानानै। दिनै बिथांमोननि न'खरफोरखौबो नायसननो रोङाखै, जाय बिटिआर सुक्तिया एनडिएफबि बिर जोहोलावफोरनि मुंख्लंनि थाखाय जादों। आरो जायफ्रा दिनै गोजोन सुक्ति जाबाय होनना बुंबाय थादों, गोजोन सुक्तिया बहाथो? जाय दिनै बिर जोहोलाव बर'नि जानानै गसंथादोंमोन रन्जन दैमारिजों लोगोसे, आरोबाव गोबां जोबथेसालियाव दङ बिथांमोननि न'खरा हालाय हाफाय। जायफ्रा जोबथेसालियाव दङ, बिमा बिफा थैनायनि मोखां नुवाखै, दिनै बिसि गथ' आलाय सिलाय जानानै थानो गोनां जादों। दिनै गोजोन फैबायब्ला, बिटिआरआव गोजोन फैबाय होनना बुंबाय थायो प्रमद बर'आ, गोजोन फैबायब्ला दिनै 2020निफ्राय नोंथांमोननि इउपिपिएल प्रमदनि सोरखार सालायनाया, हा? 2020आव सुक्ति, 27 जानुवारियाव सुक्ति जादोंमोन, हा? दिनै फैयै 24 जाफैबाय, हा? दिनैसिमबो मानो गोजोन सुक्ति, गोजोन गोरोबथानि मुङाव जायफोर बिथांमोना जोबथेसालियाव दङ, बिथांमोनखौ मानो बिटिआर सोरखार सालायगिरि दैदेनगिरिफ्रा मानो दिनैसिमबो इनिसियेटिभ लायाखै, आरो बिथांमोनखौ दिनैसिमबो मानो दिहुनना लाबोनो हायासै? आरो बर' समाजनि
गोजोन मा मावबावगोन बिथांमोनखौनो जाय बर' हारिनि गसंथानानै दिनै सुक्ति खालाम होनायहालागै बर' हारिनि मुङाव बिर जोहोलाव बायदियै बिर जानानै जायफ्रा मावबोबाय एनडिएफबि जानानै जायफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौनो सख'नो हायासै आरो बख'नो हायाखै दिनैसिमबो आरो नैबे समावहाय इयुन जोलैनि थाखाय प्रमद बर' नोंथांमोना मा खामानि मावनो सानदों बर' हारिनि मुङाव आरो मोनफ्रोमबो समावनाय बिटिसि बिटिआर सुक्ति जाबोबाय नाथाय नैबे जोंनि हालामाव थानाय गुबुनफोराबो समान समान मोनथायखौ लानानै बर'फोरजों दिनै बिथांमोनाबो समानै गोहोखौ मोनबोदों बिथांमोना थै जिउ बावाब्लाबो दिनै नाथाय बर'फ्रा थै जिउ बावसेयावबो मानो एसेबां गोजोनखौ मोननो हायाखै आरो गोजोन फैबाय होनना बुंबाय थादों गोजोन गोरोबथा जाबाय होमबाला दिनै बर' समाजा उन समसिम नैबे जोबथेसालियाव थानाय पिस एकर्ड जानानैनो बिथांमोना गबोआखैब्ला उननि समाव आरो बर' समाजाव मा गोजोन थाबावगोन प्रमद बर' दुखुनांथाव आरोना आरो बर' रायजो राजाफ्रा सानदो नैबे बेलायाव सोरखौ जोंनि बर'नि बिटिसि सोरखारखौ दिनै बिटिआर सुक्ति जाबायब्लाबो बे बिटिसिनि माखासे रुल्सफोरानो दङ सोलायाखै दिनै नैबे बर'नि नांनानै मोनबोनाय जिथु गोहोखौ दैदेनहोनो आरो नैबे थासारिसिम सफैनाय बर'फोरनि स्टेप जि स्टेपाव जोङो सफैबाय बे स्टेपखौ लाखिनानै जाय दैदेनगिरिया दैदेनगोन बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोन दिनै नोंथांमोननि आखायाव आरो बर' समाजनि आखायाव जानला मानला नैबे आसिनि भटखौ दाहो आरोना आरो खाथां खोथा जोंबो दिनै बर' हारिनि मुङाव एनडिएफबियाव थानानै जेल जाबोबाय जोंनि बिमा बिफा खस्थ' मोनबोबाय दिनै न'खराव गैयाब्लाबो धार दुफार खालामनानै अनेक मोसौ दाउ अमा बोरमा फाननानै दिनै जोंखौ बै समाव जेलनिफ्राय बख'बोदोंमोन जोबथेसालिनिफ्राय केस फोजोबनायनि मुङाव दिनै बेसेबां फैसा न'खरनिफ्राय जोंहा बरबाद जाखो हा दिनै नाथाय जायफ्रा खस्थ' खालामबोदों बिथांमोन जाय एनडिएफबि जोहोलाव बिर जोहोलावफोर बिथांमोननि न'खर आरो जाय बर' हारिनि खना खनायाव थानानै दिनै बै समाव बर' हारिनि नांनायाव हेफाजाब मदद होबोफादोंमोन दिनै बिथांमोननि न'खर दिनै गासैबो दिनै दुखुआव जायफ्रा उदाङै नांनायफोरजों गैफायि बिथांमोना दिनै उदाङै बिटिआरनि सुक्ति जिथु जाबोनाय नैबिनि फिथाइखौ गोदैयै जागासिनो इयुन समनि थाखाय जौगासारनायनि थाखाय बर' लाइमोन सेंग्रा सिख्ला नोंथांमोना सायख'नानै भटखौ हो थाखा फैसा दायो सोरखार दङ अमा बेदर जाहोदों अबावबा 500 थाखा बेबायदि रानना होनो हागौ नोंथांमोना नैबे आसिनि भटखौ बेदर जाब्लाबो नोंथांमोना भटखौ दाहो आरोना फिन आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरफिननाय थाबाय बयनिसिमबो नोंथांमोना सायख' राजखान्थिजों जोङो जाथि हिसाबै थांनानै थानो हायो गोजौ थाखोसिमबो थांनो हायो आरो सोरखौबा जोङो जोथ्रोदनाबो दोननो हायो जों गुबुना देरहायोब्ला जोंनि जाथिखौबो सोरबा गाख्लायना दोनगोन आरोना खुलुमनाय बावहरनाय थाबाय बयनिसिमबो।